खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय। मसलपुराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेलेमु स्टेडियामनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। कक्राझाराव 77थि सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंनो थाखाय साखाफारा जाबाय। जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय थावनि कक्राझाराव 77थि सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनायखौ नैथि खेबनि थाखाय फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम ग्रुप डी हानजाफोरनि गेलेनायखौ कक्राझारनि साइ सेन्टार आरो केडिएसआ फोथाराव खुंनाय जागोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे गेलेनाय बादायलायनाया गासै मोन 6 नोगोराव खुंनाय जागोन। बेनिनो ग्रुप डी खौ बिटिआरनि कक्राझाराव खुंगोन आरो ग्रुप डी आव गासै मोन 6 हानजाफोरा बाहागो लागोन। हानजाफोरा जाबाय फारियै आसाम, बिहार, राजस्थान, हिमाचल प्रदेश, चन्डीगढ़ आरो रेलवे हानजा। हानजाय आफादनि खौरांगिरि मेलनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला साइ सेन्टाराव जागोन मेचनि थाखाय नायगिरिफोरा 50 आरो 100 रांनि टिकेट दाननानै नायनो हागोन। बेबादिनो केडिएसआव जागोन मेचनि थाखाय 50 आरो 30 रांनि टिकेट दाननानै नायनो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फैगौ 10 अक्ट'बराव बासुगाव सहरनि फ्लाइअभारखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवना होफैगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि बिखायाव लुनाय फ्लाइअभारनि खामानिया जाफुंजोबबाय। दा बेनि बेखेवनाय हाबाफारिखौ 10 अक्ट'बराव गाहाय मन्थ्रिनि नुजाथि फैनायनि गेजेरजों बेखेवना होगोन होनना मिथिहोनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बेखौ बानायनायाव गासै 64 कौटि रां खरसा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोजोननि नबेल प्राइजखौ फोसावबाय। रयेल स्वेडिश एकाडेमि अफ साइन्स आफादा 2023 मायथाइनि गुबुन गुबुन आयदानि नबेल बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावबोगासिनो थानाय बादियैनो बे खेबाव गोजोननि नबेल बान्था फोसावनाय कमिटिखौ नरवेजियान नबेल कमिटिखौसो नुनो मोननाय जादों। बे नरवेजियान नबेल कमिटिआ गोजोननि नबेल बान्थाखौ इरानियाननि नरगेस महामूदीनो बेनि सुबुंथिनि मोजां खामानिफोर मावनायनि थाखाय फोसावना होनाय जाबाय। सनानि बेसेना आरोबाव खमायसिनदों। नोंथांमोनहा जुदि गोसोआव सना बायनो होननानै साननानै दङब्ला नोंथांनि मोजां दिना सौफैबाय होनना सानदो। मानोना सनानि बेसेना थांनाय माखासे साननिफ्रायनो गोख्रोङै गाहायाव दावख्लायनायखौ नुनो मोनगासिनो। इन्टारनेशनेल मार्केटआव दावखोलाय नारसिनबाय होनायनि जाउनावनो सनानि बेसेना खमायबोगासिनो दं होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव जोंनि ओनसोलाव सनानि बेसेना ओरैबायदि सोलिगासिनो जे 22K गल्डआ 1 ग्रामाव 5250 रां आरो 24K गल्डआ 1 ग्रामाव 5723 रां। एशियान गेमआव भारतनि मेडेलनि आपडेटफोर। भारत हादरा दासिमाव एशियान गेमआव 95 था मेडेल आवग्रिनो हाबाय। बे 95 मेडेलनि मादावनो गल्ड मेडेला 22 आरो सिलभार मेडेला 34 आरो ब्रन्ज मेडेला 39।